खुलुमबाय नोंथांमोनखौ बेलासिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 23 आगष्ट 2020 रबिबार। फैदो दिननि बेलासिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय चिरां जिल्ला बिजनी रेल स्टेशननि खाथिनि गंसे कालभार्ट सिङाव भिडिअ'ग्राफि पंकज दासनि गोथै सहखौ मैयाहाय बोखांनानै मोननाय जादों। बे पंकज दासआ सोरजों बुथारजाखो बेखौ दासिमबो पुलिसफोरा मिथिनाय जायाखै। नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ, नायबिजिरगासिनो दङ। लोगोसे IIPMनि डिरेक्टर बिथां आरिन्दाम चौधुरीया 23 कोटी रांनि टेक्सखौ जाख्ल'नायनि थाखाय एरेस्ट खालामजाबाय। IIPM माने इन्डियान इन्स्टिट्युट अफ प्लेनिं एन्ड मेनेजमेन्ट। गोसोआव लाबानो जाबाय, एग्जामाव फैनोबो हागौ। गुबुन फारसेथिं बिहारनि पाटना होननाय दरसे जायगायाव सासे 50 बोसोरनि बुरै मानसिखौ माखासे दुथांफोरा किडनेप खालामनानै बुथारनो नागिरदोंमोन, नाथाय बे बुरैखौ बुथारनो हायासै। बुरैनि सना आसानफोरखौ नुनानै बै बुरैखौ बिसोरो बुथारनो नागिरदोंमोन। दा बे जाथायनि गासै 6 जन दुथांफोरखौ पुलिसा एरेस्ट खालामनाय जाबाय आरो सासेया खारखोमानानै दङ। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय KMSSआ आसाम सरकारजों नांनो थाखाय गोदान पलिटिकेल पार्टी लन्च खालामनो थांगासिनो दङ आरो चिफ मिनिस्टारखौ अखिल गगैखौ दोननाय जागोन होननानै फोसावनाय जादों। लोगोसे मध्य प्रदेशनि टीकामगढ़ होननाय जिल्लायाव सासे सरकारि साख्रि मावग्राया गावनि हिन्जाव आरो गथ' गथाय 7खौ लानानै फासि नांनानै थैनानै थाबाय। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला रांनि आंखालखौ सुफुंनो हायैनि थाखाय बिदि खालामदों होननानै पुलिसा सन्देह खालामनाय जादों। गुबुन खौराङा जाबाय जोंनि बे आसामनि धुबरी जिल्लानि बिलाइसिपारा गामिनि कनकनाथ आरो माजनीनाथ बिथांमोना लन लानानै अट' टेम्पु बायदोंमोन, नाथाय लनखौ सुख'नो फैसा गैयिनि थाखाय हौवा हिन्जाव सानैबो फासि नांनानै थैनानै थाबाय बा थैनांगौ जाबाय होननानै फोसावनाय जादों। बे कर'ना भाइरासनि समाव बबेनिफ्राय रां मोननानै फैसाखौ सुख'नो हानांगौ, बेफोरखौ जोंनि बे आसाम सरकारा नोजोर होब्ला एसे मोजां जागौमोन, नाथाय बेफोरखौ नोजोर होनो थाखाय जोंनि बे आसाम सरकारनियाव समाय गैया। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय जोंनि बे आसामनि फरायसालिफोरखौ 25 बा 26 आगष्टनि गेजेरावनो खुलिथारसिगोन आरो बियो फाइनाल डिसिसन। खुलिखाथारसिगोन आरो गासैबो फोरोंगिरिफोरखौनो कर'ना टेस्ट खालामथारगोन। कर'ना टेस्ट खालामाबा बिथांमोना फरायसालियाव थांनानै फरायसाफोरखौ फोरोंनो मोननाय नङा। लोगोसे इस्लामिक स्टेटनि टेररिस्टफोरा उत्तर प्रदेशनि माखासे जिल्लाफ्राव हाबखुमानानै दं होननानै सन्देह खालामनाय जादों आरो मैयाहाय हरावबो उत्तर प्रदेशनि बलरामपुर जिल्लायाव 2 टेररिस्टफोरखौ एरेस्ट खालामनो हादों। बिसोरनि थांखियानो जाहैबाय हिन्दु मानसिखौ बुथारनाय आरो मुस्लिम हादोर खालामनाय। बिसोरनि थांखिया जोबोर गिथाव बाथाव आरो बिसोरो मानसिखौ गोथाङै गोथां गोरनायाव हास'यो। नोंथांमोना बिसोरनि भिडिअ नुखांबाय जानो हागौ वाट्सएपफोराव बा फेसबुकफोराव। बिसोरनि भिडिअ इउटुबाव मोननाय नङा, मानोना इउटुबाव बेबायदि हास'नाय सुथारनाय बेफोरखौ दोननाय जाया। लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। भिडिअखौ मोजां मोनदोंब्लाबो गाज्रि मोनदोंब्लाबो लाइक खालाम। बाय बाय।